आफा अमा फिसा फाननायनि फैसा एसेखौ लादो नोङो 2000खौ माखासेखौ बेंकआव दोनहैनोसै आङो सोनानै अमा फिसा फाननायनि फैसाखौ नों लादो रायै आंलाय मानो आंहा टट' सालायनायनियानो मोनखायो बेनिफ्राय मैया गय हानहैनायनिबो मोनदोंना आङो आरो बै हाग्रा दानना हैनायालाय बिनिबो मोनबावदोंसो आङो खामलाया हाबाब आफा सना इसेबां खामायनो रोंबायना नोङो हाबाब आंनि फिसाया इसेबां गावनि खुद खामायनायखौ दायो बेबस्था लानो रोंबाय औलै आयै नों थेख्लाया मालाय खम नामा आजिखालि गाव खामायनानै जायाबा बिमा बिफानिफ्रायबो मोनबाय थायाना आरो फ्रियावलाय मा जाबाय थानो रा बदनामसो जालायलांगोन ना सेंग्रा देरनानै दासिमबो बिमा बिफानिफ्राय जायो होननायनि जागोन आं बिदि बदनाम लानो गोसो गैयालै आयै ने बोरो आबा सना हाबास आबा बेफोरसो फिसादा बेफोरसो खामायना जाहोग्रा बिमा बिफाखौ नायनो रोंग्रा न'खर नायनो रोंग्रा जागोन आंनि फिसा आबा सना माथो बिदिनो आखाइ आथिंखौलाय इसोरा मानो हरदों ने बेबायदिनो नों खस्थ' खालामना मावना जा सानसे ओंखाम आन्दायनाय नङा आफा सना साख्रि गैयाबाबो बेफोरबायदि खामायना जाबा ओंखाम आन्दायाहाय बिदिनो जानो रोंनांगौ मानसिया अलसिया जाबा ओंखाम आन्दायमारलै आयै आरो लाब गैया अलसिया जानानै थानानै सोरनि लस आंनिबो लस नोंनिबो लस नङा होमबा न'खरनिबो लस हाब आबा सना इसेबां बुजिना जाबाय आंनि फिसा हौवाया आयु गोदो नोंखौ माबायदि जागोन जाम्बा जाम्था होननानैसो सानलायलाङोमोन आं दा आं फोथायबाय आबा नोंखौ नोंनि मेहनत खस्थ' खालामनायफोरखौ नुनानै ओइ माइ गायनाय बोथोर सफैलायगौ आयै आरो बेवहाय आंहा माबा नङा माबा मोनसे जगार नागिरलायनोसैलाय हाजिरा मोनलायगोन खोमालै हाजिरा मोनबाथ' सिन्थायानो गैला न' माबा माबि आलि जावनोबो आं हले गिदियाव गैखालाना साबास आबा सना रोंजोबथारबाय दे नोङो बिमाखौ खामायना जानो हासिगोन आरो देनां हिनजाव लाबाबो टेनसन गैलाहाय आबा नोङो ओंखाम आन्दायला मोजांखौल' लादो आरो देनांहाय बिहामजोफोरखौ बांद्राय थङालि बाङालिखौ लाना दे आबा फैसा बरबाद खालामग्राखौ दे आबा दे आइयाबो जे मा बुङो मा लाब थङालि बाङालि फैसा बाहायग्राखौ लानानैलाय आंहा लाबाबो देनांहाय माबा मोनसे जागोन र' बुजिनायफोरखौ लागोन आरोलै आयै ने माथ' बिदिसो जानांगौ दा आयं नों आंखौ इमारजेन्सि लिंहरबायसो दिनै औ नानि नोंखौ नायनो लुगैदोंमोन आङो गावहा दाना जोंनावबो फैखानाय नंला फैयाबो बेखायनो आंनो फैबाय नोंखौ लोगो हमनो माबोरै दं नानि हे आंलाय माबोरै थानो दे आयं आंनि खबरालाय जेब्लायबो गाज्रिसै दायो लक्ष्मणआ हाबा जानायनिफ्रायनो सुगानाय गैला आङो गोसोआव सान्थि थेवब्लाबो थांनानै दंसाबो बिदिनो थैब्लाथ' मोजांसो जागौमोन नाथाय जिउआसो माला थाङो थोद फाग्लि हा माथो बुंनाय जाखो बेलाय आयं हामा बिब्दि रावखौ लाबोनो खुगायाव हामानो थैबायबायनोसै जिउफोरानो सुख गैयाहाय आयं दाबो आदाया हाबा जाबाय दङ आंनि थाखाय एकदम सोरबा हौवा नायफैनो मानो बुंबाय दङ बाखाबायसो आं हाबा होननायखौनो हाबा नोंनि मानो हाबा जानांगौ दानो रथ' नानि मिथिगौ आङो लक्ष्मणखौ लानानै नोंहा गोबां दुखु थाबाय जिउआव नोंहाल' मा दुखुआ आंहाबो दङमोन आबा लक्ष्मणखौ लानानै बे थुनथुलिखौ जे लाबो जायखौ आं सैयानो बेखौसो बिहामजो लाबोबायबा नाथाय आयं नोंलाय बोरै गनायखो दे बेखौ होखारहरनांगौमोन ना नोङो मानो नाजायाखै नाजादोंमोन नाजानायालाय होखारहरनो गैया थाङा बोरो नोंनि गिदिर बुंनायफोर रावफोरा आयं नोंनि डायलगफोरा बेखौ एसेबो बिहामजो गनायथारा लाबोथारा बेखौ बोखारथारगोन लक्ष्मणनिफ्राय होननायाबो मोनसेबो जाफुङासै माथो बेखौ बिदि जारिगोन होननायाबो गैया मा होनबावनो समजोंनो जेबो मिलिदियासै नानि मिलिबाथ' हामबायमोन आरो बेखौ गोजान खालामनो होननाया ह लाबोगारदोसोहाय आंहाथ' गोसोआ नोंखौनोमोन बिहामजो खालामनो दाबो गोसो गुदुं जाना दोङो आंखौ बिहामजो गोसो गुदुं नाथाय माबोरै जाबावनो बेलाय आयं मानो जाया बेलाय जागोन आंहा फोथायनाय दोङो गासैबो बरबाद जाखांनानैलाय बोरै थिग जाबावनो दे मालाय बेहा हिनजावानो लाबोबाय आंखौलाय बोरै आरो ओरैनो फसन जाखाया बे आंखौ जागोन आयं फसन जाखायोमोन बे थुनथुलियासो गेजेराव हाबसोनानै बेफोरबायदि जादों नङाना नङाबा जेबो बेफोरबायदि उसुबिदायानो गैखायामोन नोंनो जाखाथारबायमोन आंनि बिहामजो दाबो नोंखौनो बिहामजो खालामगोन आं मा आंखौ बिहामजो मा बुंखो नोंलाय आयं औ नों सिरिल' था आरो नायबायल' था नैबेनो मायंआ नोंनि नोंखुनजो जानो गोनाङा आं मा खालामो मा खालामा जायखिजाया बे हिनजावा आबानि लाइफआव बारा गोबाव जोरा मिथिबाय नोंखौ एसे साहस जाथों होननासो फैदों आङो गोहो फैथों होननानै लोरबां दाखालाम आबाखौ दुखु जानानै नों सिमांखौ सुजु आबाजोंनो हाजार सुजुनो गोसो आं दङ ना दासो सिमां सुजुबावना मा खालामनो आंनि सिमांनि गासैबो माबाखौनो सिफाय फैजोबखाबायबा थुनथुलिया अब्लाबो जागोन थुनथुलिया गैथ्राखाला मा बुंदों आयं औ
माने थाखानाय नङा बियो आं दोना नङाना हाजार बे जानो नाजा अब्लाबो आं गनायखाया दा जायखिजाया नों जुलिखौल' दाजाथ'थार मिथिबाय आयं नाथाय आंलाय जानाया जाखायामोन आदामोनासो सोरबा सेंग्रा लाबोनो होनबाय दङ न'आव आलासि जानो लाबोआ आंहा नोंखौनो बिहामजो आसाथार नांगौबा आं रायलायगोन नों दाजों नों बाजैजों हाब आयंआलाय मा बाथ्रा बुंलांखो जानो हाथावि बाथ्रा लुबैनायालाय आंबो लुबैदोंमोन बेफोरबायदि लक्ष्मणजों संसार जानो सिमां गोबां दङमोन आंहा आयंआ आरो मा खालामनो नागिरलायखोबा बुजिखौनो मोनला दे जानायालाय जाखानाय नङा फिसालायानो मानिथारा मानिब्लाथ' मोजां हनै गारिनो थालिनो जेबो जायासैबा हाब आयं नों बहा थांनायमोन आंनि थाङिखौ मानो खोन्थाजोबनो आंलाय मानसिफोरनोलाय ओजोंनो माथाफ्रा गरम जाना दंखायोहाय बिहामजोआबो बेफोरबायदि खालामबाय नालाय ओहोलै आयं बाजैया बिब्दियानो नङा बाजैयालाय मानो सोरजोंबा खारफालांनांगौ दे नंथारा आंनिबाथ' नंखाय फोसावनायसो बेफोरो आंनिबा होमबा मानो इबे आंनि मेगन थाइनैया थगायदों हा थगायदों आंनो नुदो ओजों थांबायमोन बाइकआव गाखोना उथिनानै आंनो राव होनो नागिरबायमोन खारग'लांबाय होमबा सोरबा सेंग्राबावसो माबा खामानिफ्रावसो थांदोंगोन दे आयं होमबा आरो आदायानो बुंखाबायना बेहा फंबायबो दोङो होननानै फंबायब्लाथ' हामबायसै दे गुबुनबासो आजिखालि फोथायनाय मोनलायलाङा आङो ओरैनो मा जायो दानि दिनावहाय बायोहां आरो नानि थां आङो गाइखेर दाखा ओमफ्राय मिस्थि लाबोदों आराम लाबो थान्दा जानि एसे गरमनायफ्राव एकदम बोथोरफ्राबो गरम बिनि सायाव बेबो आरो जोंनि माथाफोरखौ गरम खालामलांबाय आयौ मारै मिस्थि जानो हाबावनो दे जोङो एसेबां टेनसनाव आयं ओइ गथ' नोंनि नोमफाया बायना होफैयाखै बेयाव आंसो लाबोदो आरो बेवहाय आं दुखु जाबानो जे मिस्थि जाया माबा जाया होननानै थागोन बे नङा बोथोरफोरखौ नुवाखै बेसे गरमनो मानसि सासेनि थाखाय एसेबां जानाय लोंनाय गारनानै आरो दुखु थाबाय थाया आं एसेग्राबनो औ बेनिबो गोरोन्थिना बेहा मानो खोन्थालाङाखै मानो मबाइल गालांनांगौ बेलाय जोंफोरनो खोन्थाया हनै आबानो गावनि फिसायनोथ' खोन्थालांनांगौमोन ना बियो मानो ब्लद ओंखारलांनांगौ बे जाद्रायाखै ओरैनो दासो मिलिहांदों बेयावनो बिदि खालामबा बोरै जानो दे ओहो बाजैया नंथारा बिदि आयं जायखिजाया माबा मोनसे प्रब्लेम जादों खोमा दे नङाबा बिदि थानाय नङामोन ना बे आदानोथ' खोन्थाथारगौमोन आरो जोंबो खोन्थायोना आंनोनो मोनथिबाय थाया दे मिस्थि लाबोदों ओमफ्राय गाइखेर दाखा लायथां आराम जानोसै थान्दानो नोंसोर जायै जाया आं मिथिया आं जागोन हले थांलायथां नानि थां मा गोसोजों मिस्थि जानो नागिरबावखो दे आयंआबो जारलासो मानसियानो आदाया जों बेसे दुखु आयंआबो बोरैबा एरनाय बायदि खोन्थाथारबाय नालाय बाजैयाथ' बिदि नंथारालै जोंना हाजार लाख बुंबाबो आं फोथायाहाय फैसा होननानै सोरबा बुंबाबो फोथायनाय नङा दां बाजैया खि बिब्दि नङा माबा मोनसे सिग्रेट थाखुमानानै दंथारो बे आयंआ एसेबां मोजां जाबाय दा आरो बाजैखौ जि माबा बुंफालायबाय नालाय बोरैथाय बुजिनो मोनाहाय बे आयंनि गोसोखौ बायोसो आंबो ओइ गथ' थाबाय थानो ना लायनो थां जानो गोसो दंना गैयाहाय बेलाय आरो दाउबो लाबोबावबायसो आङो दायो हांना जागोनहाय बिबु माबि मानि आयं मानि थाखाय गथ'हा मानि थाखाय बेलाय गोसो आरो आंनि जानो लुगैदों नालाय बेदरफोरानो जाबायानो थागोन थैबा मोनजायाना बेखायनो जानांगौ आरोहाय दाख्लैनिफ्रायनो जागासिनोखा माथो आयंनि गोसोआ सोलायमारदोंना माराखैथाय बोरैबा बुंखायो बाजैया गोमानानै दोङो गोमानायाथ' गोमाथ'वाखै मिन्थिथ'वानो बेस्रा बहा थांदों सोरजोंबा थांदोंल' होनदों नंगौना नङा बिदिसो नंलायलाङो नायलाय ओमफ्राय मानिबा खुसिनि पार्टि थां माथां बेदरनो मिस्थिनो गाइखेर दाखानो जाथ्राहाय जेरै बाजै गोमानायनि खुसिसो बेहा बेखायनोसो बिदि लाबोदोंदां बिखाया मोनबा ख्लाब मोनगासिनो एसे थांना नायनोसै नामासै मानसिफोरसो गिदिंबायदों नामा आङो बिदिजों जानाय नङा बेखौ इसिबां खाथियाव दोनना जानाय नङा आं बेखौ गुबुन जायगायाव गारहैनांगोनहाय बिनि लास्ट डेट बडिखौ आरो थारैनो दिनै आं थुनथुलि गोमानायनि खुसियावनो बेफोरखौ लाबोखादों नों जुदि सानदोंबा नानि थिगैनो सानदों माबा मोनसे सानदोंबा आंखौ गोमानायनि खुसि ना आं जोबोद खुसि आरो थैमारदोंना थैमाराखै दा नायबावगोन आं र' आंखौथ' रावबो हमनोबो हाखानाय नङा आबाखौबो जिबायदि बुंखाबाय आं बाथ्राखौ एसे साननो गोनां जासिगोन बेबो फैथारा बायदिबाथ' नै सोरजोंबा खारनाय नुदों होनखाबाय जि सन्देह जायो जाथोसै आरो आंबो आबानि दुखुआव दुखु जाफ्लाथ'नोसै गाबनांगौबा गाबफ्लाथ'नोसै एसे आरो मानसियालाय थैबालाय सानसे नङा सानसे बावलांखायो न'नियाबो आबायालाय मासै नै हाबा ओमफ्राय नों बुंबाय थायोमोन ना आब' थुनथुलिया माला लिंहरगोन माला फैगोन आब'खौ आलासि जानो आं सानदों लिंहरसै होननानै नों गुमै आरो नोंबोखौ आलासि जानो माखासे माल बायनांगौ दङ बेखौ बायसै हरसै फिसाजोखौ आलासि जानो स्राय लिंहरसै आबा
आयु बेथ' जोबोद मोजांनि खोथा होमबा आयै आब'खौ लिंहरनायथ' आं जा खुसि मोनदों नोंनि बे खोथाखौ खोनानानै होमबा लिंहरजागोन दे आयै ना थाबैनो माला लिंहरनो सानखो लिंहरसै आंहा बेखौनो आङो आयै हो गुमै आयौ जावैसो हा नोंखौनो रायखांबाय दंमोन नोंनो गुरब्लासो सफैबाय माथो औ आयै आंलाय बेखौनो जमासो लिंहरनो सानदोंमोन नोंसोरखौ नङा माने आं मोनसे खोथासो सोंफैदों आयै फनजों सोंनो हायोमोन अब्लाबो रायलायनानै सोंनो सानबाय आरोना थेख्ला नों जोंनाव थांदोंमोन आरोना होद गुमै मा खोथा होनगोन नोंलाय आंलाय नोंसिनाव थांफेराखैनो आं आरो खामानियावनो बेस्थ' दायो ओरैबो ओंखारनोनो सोलाबा आलासि जाहैलाबायनो थोद थाङाखैलै आं नोंसिनाव मानो मा जामारदों जावैसो बुंलाय नोंथ' ओरैनो सोंफैथाराखै माबा जाथारदों औ आयै थेख्ला बिदिबा थाङाखैबा सोरबा डक्टर खाथियाव आयौ आं हां लानो खस्थ' मोनबाय सोर आंखौ बिब्दि खालामो सोरबा डक्टर नायनि र' मानसिखौ सोरबाथ' गैया आंखौ बोखार सोर दं खाथियाव आं हां लानो खस्थ' मोनबाय आयौ सोरबा दं हा थुनथुलिनि आखाया नुजानानै दं माथो आरो रावबो होगासिनो बियो आयु एसेबां साहस दङ दासिमबो थैया इसेबां गोरा बिनि जिउआ नै बिसोरा रां रुफानि जेबो प्रब्लेम गैया बुजिदोंना नों इलिसा बेखायनो नोङो एसे बुजायनो नाजालाय नोंबो नांखौ आंलाय बोरै बुजायबायनो हानो मालाय सिख्ला देरखानायखौलाय आरो गावहा मा मोजां मा गाज्रि बेखौ मिथिखायोना बियो जोंहा अखाफोराबो बेखायनो नों जानला मोनला मानसिनो हरनो सानबा जागोन ना जों दा जानला मानला मानसि नङालै नोंसोर मानो बुजियारा बिनानाव सासे दङ आरो सासे दंबावो सानैयानो सासेखौ हरनो हाबा एसे स्रा जागोनब्रा सासेयाबो माबा मोनसे बेबस्था जालायगोन नों फिनाय थां माथां माखौथो एसे सिन्था जाखो जोंहा अखाफोरखौलाय मालाय गाव गावनो खामायना जाखायो गावनि उदैखौ गावनो सुफुंखायो आंहा देहायाव नांनांगौ जायो मानोना आं बिनि फिथा आरो बिदा जानानै आं दा सानाबा बिमा बिफा गैया माया सोरथो सानगोन गासिबो नोंसो गोदो थिग नङामोन दा नों गोदो थिगबा मानो बेफोरबायदि जानोमोन नोंबो मोजां बिदा जायासैना दासो नों बिदानि दायित्व' लाफ्लानानै मा जानो जों दा ओइ बांद्राय खोथा दाबुं नै सेंग्राया मोजाङै लाखिगोन आरो गोजोनैसो थाबावगोन मानो होनबा बिस्रा माहाजोनखाना माहाजोन हौवा मोनबालाय आरो बिहा मा सिन्थाबाव दिनै आरामसे जायै लोङै थानो हागोन होमबाना मा नांबावगौ अखाफोरनोलाय बिनि सायाव सेंग्राया ओरैबायदि मोजां जोंनिफ्राय जेबो लुबैबावा मिथिबायना हिनजाव गोदानल' नांगौ जाहैदों आरो जोंहा बिनानावा राजिब्लाथ' थाबैनो लांगोननो खरसाखौबो गावनो खालामजोबगोनसो होनबावदों बिदि होनबाल' जायाहाय बेबा माबायदि मानसि सायाव मोजां जाफ्लाना मा जानो बेबा गोसो सिङाव मा सानदों उनावबा फाल्थु ओंखारना मायो गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया बिदि हरनो होनबानो हायो नामा हाबा माने अराय जोंनि थाखायसो ना थैस' थांस'नि उनाव मायबा प्रब्लेम जायोबा मा जागोन बेखायनो उन सिगां साननो गोनां जायो रिन्दाव ओइ जाम्बिनि साननाय बेफोरो नोंसोर मानो मोजांखौ सानारा एसे स्मार्ट माइन्डफोरखौ बाहायनांगौ आं मा बुंनो नाजादों नोंसिना आरो खालि माबा मोजां गाज्रि आरो आं मालाय गाज्रि सानगोन नामालै गावनि बिनानावखौनो नाङा दे रिन्दाव गाव गोसो बायदि थाथो देनां मालाय गाव फसायनाय दङोबा सोरखौबा नङा सोरखौबाथ' मोनगोन ना नोंहा एसेबां सिन्था जानांगौनि गोनांथि गैया आजिखालिनि दिन बयनाबो थाखायो फाल्थु हिनजावसाला नोंबो बुजिनो नाजायो बिनानावखौबो बुजिया माया बेफोरबायदि गावबो जिद्दि आरो बिनानावखौबो बिदिनो अख्रा खालामनो सानदोंलै बुजाय खमसे खम जे बेनसान आं बुजिया आरो सेंग्राया माबायदि नङा बेखौ आंनो खिन्थाबाय थाना दे नोंहा बुजायनो हायोबा थिग दं हायाबा हाया आंबो हानाय नङा दे आंथ' हले बुंखायो लाब गैया जों दाव आंखौ बुंनानै लाब गैया नोंसोरजों जाया जेबो जाया रां रुफा धोन दौलत बेफोरखौल' नायनानै जागोन नामा सेंग्रायाबा माबायदि मोजांलाय मोजां होनबाय थादों दाथ' मोजां जाखागोन ना उनफ्रावसो नों बायदि गाज्रि ओंखारबालाय आंथ' नानिखौ हरनो गोसो गैया गोदो लक्ष्मणखौसो फसायसोयोमोन बेसेरा दा बेबो हाबा जाबाय होनदों टेनसनसो नाङो आङो अखाफोरखौ माब्लाबा सानबोला आंहाबो जिउआव गोबां बेफोरबायदिनो लाभनि प्रब्लेम मानि प्रब्लेम जाबोबायना बेखायनो मालायखौबो बोरैबा मोनलाय लाङोहाय आरो माबा मोनसे जाथोसै आं मानोबा आंनि गथ'फोरखौ जा गोसोखांगासिनो मिलिसा आरो आंनि बाबुसोना आंजों थानाय मोनबा दा सेंग्रा सिख्लायानो देलायलांबायमोनदां आयौ मेगना नायनो जेब्लायबो हास्थायो नाथाय नुगोन सोरबा माला
आंनि बाबुसनियाथ' बे बुहुमाव गैला जानांगौ बा दं जानांगौ मिथिला अब्लाबो नोंनि आइया नोंखौ जोबोद गोसोखाङो आरो नानि मिलिसा हाब लोगोखौ नेनो जि गोबाव जाबाय आंहासो फाग्लि आंखौ थगायनायल'हाय थाब फैनो होनबाबो गावनानो जाखाया दे गावनि रुमसिमसो थांनांसिगोन आं ओमफ्राय अखा हानायखाय टट'बो गाखोलांनांगोन बाथ'थारदोंमोन आंहा उफाय गैया हारसिं थांबादोंना आङो दे आरो लोगोजों थांबा एसे इन्ट्रेस्ट मोननांसिनो ना आंहा एसे दा लोगोबो बारा गैथ'वाना कलेजाव लाजिलायलाङो मालाय गोजान गोजानावसो एडमिसन लाहैजोब्बाय आंहाथ' खाथियावनो लायाबानो उफाय गैला आइयाबो थाब थाबल' न'आव लेंहरो मा खालामबाय थानांगौ जाखो न'आवलाय आंलाय जाम्बा बायदिनो गावखौनो जाम्बा जाम्था मोनोलां न'आव थाबाय थाबोला आंहा लोगोनावसो हाबलांबावगोन लेट जागोन थांनायाव हले हा बेलाय माथो मिलिसासोलाय सोमब्ला फंबायसो माथो hey la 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 बे गोसो मादि जायो नोंखौल' मानो सानबाय थायो बैनो आंनि मोजां मोननाय सिख्लाया बैनो आंनि सना जागोना नायनायसाय हनै बैनो गलाब दख'ना गाननाया बै नुहुरनाय सिख्लायानो आंनि जागोना सना फिथरा बा नोंखौ नुब्लाथाय आंना गोसोआनो दिला एकदमबारे थाक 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 मावग्लुंबाय थायोलै सना